खुलुमबाय आंनि मुङा श्रीबारपुर बसुमतारी आं दा थाखो 9 फरायो आंनि स्कुलनि मुङा उमानन्द ब्रह्म हाइ स्कुल। खुलुमबाय आंनि मुङा सिबिर फुंवारि आं दा थाखो 9 फरायो। खुलुमबाय आंनि मुङा सिटिन ब्रह्म आं दा थाखो 9 फरायो। खुलुमबाय आंनि मुङा मिस सुस्मिता बसुमतारी आं दा थाखो 9 फरायो। खुलुमबाय आंनि मुङा निगिता बसुमतारी आं दा थाखो 9 फरायो। जोङो दिनै भेक्सिन भारत बुइल्डाथन 2025नि थाखाय मोनसे प्रजेक्ट लानाय जादों। बे प्रजेक्टनि मुङानो जाबाय सिगुन बिफांनि गोरलै बिलाइखौ खिनायनि मुलि आरो गाबगानाय बाहायनायनि सायाव नायबिजिरनाय। जोंनि टिमनि मुङानो जाबाय सानफ्लावार। जोंनि टिमनि बयबो जोंनि फरायसालिनि खाथियाव थानाय नैबे सिगुन बिफांनि बिलाइ गोरलैखौ खानो फैबाय। सिगुना रोखोमसे बिफां। बे बिफाङा गोजौ रानस्राव हायाव रज'यो। बे बिफांनि बिलाइखौ मुलि हिसाबै बाहायनाय जायो आरो गाब गानायावबो बाहायनाय जायो। सिगुन बिफांनि बिलाइआ नैबे सिगुन बिफांनि बिलाइखौ सिफ्लेनानै लोङोब्ला उदै सानाय आरो खिनाया खारो। सिगुन बिफांनि गोरलै बिलाइखौ गांनै गांथाम सिफ्लेनानै संख्रि एसे आरो दै एसे होनानै लोङोब्ला खिनाय जानाय आरो उदै सानाया खारो। जुदि बेखौ खेबसे लोंनायाव हामाब्ला खेननै खेनथाम लोंब्लानो खिनाय आरो उदै सानाया खारलाङो। बेनि गोजा जानायनि जाहोनानो जाबाय बेयाव आयरन दं। लोङोब्लानो उदै सानाया खारो। बेखौ लोंनायजों लोगोसे गाब गानाय आरियाव बाहायनाय जायो आरो बिलाइ गोरानखौ सावनानै रासायनिक थाम्फै होखारग्रा मुलिखौ बन्द' खालामनानै जों गावबा गावनि देहाखौ मोजां खालामनो हायो। जोङो सिगुन बिफांनि बिलाइखौ गाब गानायावबो बाहायो। बेनि थाखायनो जोंनि आखायाव जोङो गाब गानानै देखायबाय। बेजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन खामानियावबो बिनि गाब गानायखौ बाहायनो हायो।